बे समाव BTR खौरां नोंथांमोननि गेजेराव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। आसामाव मैया सा 72 सुबुंनि देहायाव गोदानै COVID-19 पजिटिव केस मोनबावदों। लोगोसे गोजोनथाव रादाब दि मैया सा 53 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 1566 जाबाय। बेनि मादाव सा 1217 एक्टिभ केस, सा 337 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 4 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। आम्फान साइक्लननि उनाव आरोबाव भारतआव गोदानै मोनसे बारहुंखा फैनायनि इसारा, जाय बारहुंखानि मुङा जादों निसार्गा साइक्लन। बे बारहुंखाया बांसिनै महाराष्ट्र आरो गुजरातआव गोहोम खोख्लैगोन होनना बिगियानगिरिफोरा बुंदों। बेनि सोमजिखांनायनि फुंखाया आरब लैथोमा। बे बारहुंखाया घन्टायाव 100 निफ्राय 120 किल'मिटार स्पिडआव खारो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दखरा आफादफोरा मैया गामि गामि COVID-19 सांग्रांथि जानांगौनि लोगोसे फरायसाफोरनि सोलोंथायाव गोसो होनांगौनि सांग्रांथियारि बाथ्रा फोसावदों। मैया आसाम सरकारा आजिरा लानाय खौरां बुथुमगिरि समुद्र गुप्त काश्यपखौ गोदानै आसाम स्टेट इनफरमेशन कमिशनार महरै थिसनबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिना मोन्दों। कुवेत हादोरनिफ्राय आसामाव फैनाय सुबुंफोरनिनो सा 7 सुबुंनाव क'क्राझार क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय मैया पजिटिभ केस मोनदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोनो। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थाहैनाय सुबुंफोरा मैयासिम गासै 2.29 लाख सफैबाय होनना खौराङाव आसाम सोरखारा फोसावदों। सांग्रां जा, जोबोर गिलु-बालु COVID-19 कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया भारत हादरावबो गासै पजिटिभ कनफार्म केसआ 2 लाखनिख्रुइबो बांसिन जाफैबाय। समासो फोरमायसिगोन माब्ला बिनि फोसावथायनि मुलि ओंखारगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै।